खालामदों मा सुक्ति खालामना लाबोदों नोङो मा सुक्ति खालामना लाबोदों शान्तिनि सुक्ति खालामबाय मोनब्रैबो गदा मोनब्रैबो एनडिएफबिआ शान्तिनि सुक्ति खालामखांनायनि उनाव बे एनडिएफबिफ्रा जेलाव थांनांगौ बे मा जाखो मा सुक्ति जाखो बेलाय आंना प्रश्नआ बेनो बिथांमोननि केसनि खोथा उइथड्रआल जानांगौ केसा जोबनांगौ आरो जेलाव माखासे दङ बिथांमोनाबो जिहेतु एनडिएफबिआ मोनब्रैबो गदा शान्तिनि नामाव सुक्ति खालामबाय जिहेतु बिथांमोना गजोबनांगौ आयेनगथ'बाबो बेसो जानांगौ माबा जेलाव सोबसिननायनिसो सुक्ति खालामनानै लाबाय बे प्रमद बर'आ जेलाव हाबजोबफिननांगौनिसो सुक्ति खालामबाय बे प्रमदआ मा सुक्ति बोरैबा मोनो नङा होमबा आरो माथो एनडिएफबिआ सुक्ति खालामबाय होनलाय माथो रन्जन दैमारिखौ जेलाव लांफिनबाय आरो दाखालि बै बावखुंग्रिथिंजायबो एनडिएफबिनि सासे केडारखौ वारेन्ट होननानै जेलाव ट्रेप आरो बेबादि आं मिथियो हयथ' आरो थाबावनो हागौ आं मिथियै आरो थाबावनो हागौ बेलाय मा जाखोसै आं बुंखादों आंहा सन्देह दङ बे प्रमद बर'आ एनडिएफबिफोर माखासे दैदेनगिरि बा माखासे लिडारफोरा एनडिएफबिफ्रा जुदि थाबाय थायोबा आंहा बिराद डिस्टार्ब जागोन बिसोरखौ जेलाव सोहोफिनजोबनांगौ आंहा सन्देह दंखाथारमोन बेथ' मोजां नंथारा बिनि मुदा नायबानो सिनायो प्रमद बर'खौ मोखाङाव नायबानो सिनायो बेसेबां खुला खुलि नायबानो सिनायोथ' जोङो मोखाङाव नायबानो सिनायो बिनि मुदखौ बेसेबां खुला खुलि मानसिया बेनोलायनो आरो जाथि सिबिनो ओंखारदों जाथि सिबिनो ओंखारदोंना जाथि फाननो ओंखारदोंलाय जाथिखौथ' फाननानैसो फैदों बियो दिल्लीयाव बेफारि मानोथो बेफारि होनांगौ बेखौलाय मा ओरैनो ओमफ्राय मा बुंदोंनो बर' जातिया এনেকুৱা কৈছে बर' জাতিয়ে रास्ता কিবা দলং বা কিবা ডাঙৰ ডাঙৰ বিল্ডিং বনাইলে बर' জাতিয়ে একো লাভ নহয় হাগ্ৰামাই সেইটোৱে কৈ আছে যে ইমান দলং বনাইছে ইমান ৰাস্তা হৈছে ইমান কিবা হৈছে কিন্তু সেইটো বনাইলেও হাগ্ৰামাই ভাবি আছে মানে बर' জাতি বিৰাট উন্নতি হৈছে বুলি মোক মিডিয়াত কৈছে বা কৰবা কৈ আছে সি थारमाने हाग्रामाया लामा बानायबानो हाग्रामाया न' गिदिर गिदिर बानायबानो हाग्रामाया दालां गिदिर गिदिर बानायबानो बर' जातिया उन्नति